समाव जोंनि दिंखियाजुलि बियाब लाइमोन आफादनि जानानै गिबि गिबियावनो बाथौ बिबुंसारनिसिम खुलुमनाय जासिहरग्रोबाय आरो लोगोसे नायगिरि बिथांमोननिसिमबो जोंनि लाइमोन आफादनिफ्राय गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरबाय। नै दिनै दिंखियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा दिंखियाजुलि दुलाराय बाथौ गौथुमा दिनै रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे फालिथाया दिनै नैथि सान। बे नैथि सानाव जोङो लाइमोन आरो माइनावनि मोनसे गेवलां मेल लादों। बे गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि महरै दङ राजेश बसुमतारी, गाहाय नेहाथारि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैदों। लोगोसे थांखिजानाय बुंथिगिरि जोंहा लखिराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गहपुर जिल्ला ट्राइबेल संघ, आरो बेयावनो आरो दंबावो जोंहा थांखिजानाय बुंथिगिरि फोरमायसुलि बसुमतारी, लोगो नेहाथारि माइनाव आफाद, आरो थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबैनो जा सफैबावनो हाबावदों धनुराम बसुमतारी, बिबुंग्रा रुटा कलेज, आरो बेबायदिनो गोबां माने गुबुन गुबुन आनसलिकनिफ्राय जोंनि गेजेराव लाइमोन आफादगिरि नेहाथारि सौफैनो हादों। दा बिथांमोनहा दिनै बे जोंनि लाइमोन आरो माइनावनि जे गेवलां मेल, बे गेवलां मेलखौ सौफैनानै हेफाजाब होफैनानै जों दिंखियाजुलि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय माइनाव आरो लाइमोन आफादखौ थोजासे थुलुंगा होफैगोन आरो हेफाजाब होगोन, जों बेखौ आसा खालामदों। आरो बिथांमोननि गेदेमा बिथांमोननि माखासे बोसोन आरो बिसोरनि बिबुंथिनि गेजेरजोंनो जोंनि दिंखियाजुलि बियाबनि सिङाव थानाय लाइमोन आरो माइनावफ्रा मोजां मोनसे गियान मोननानै न'खर खुंनाय आरो सोलोंथाइनि फारसे बायदि बायदि बिथिंनि फारसे जौगानायनि फारसे खामानि मावनायाव थुलुंगा होगोन, बेखौ जोङो आसा फारियो। 29 डिसेम्बर बे सिलभार जुबलि दिंखियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बेनि दिनै नैथि हाबाफारि। बेनि उनावनो जोंहा गाबोन 30 डिसेम्बर, बे 30 डिसेम्बराव जोंहा सानसेहानि हाबाफारि दंबावो। थ' बेयाव जोङो मोनसे गेदेरथार मोनसे हारिमु दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारि लादों गाबोन अखानायब्लानो। आरो बेयावनो जोङो गौमा आर'ज 100निबो बांसिन माने खाम जथा सिफुंजों दामनायनि मोनसे थांखि लादों जोङो दिंखियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा। दा बेयावनो जोंखौ दैदेनगिरि हिसाबै जोंहा दङ बोनथुम नार्जारी, मोनसे समनि दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि, आथिखालनि बिथाङा बोसोनगिरि बिथाङा। दा बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजोंनो जे गाबोननि हाबाफारि बियो जाफुंगोन, मोजाङै जाफुंगोन, बेखौ जों आसा खालामदों। बिनि उनाव जों 11 AM माने फुंनि 11 रिंगानिफ्राय गेवलां मेल, बे गेवलां मेल जोंहा जागोन गाबोन। बेयाव जोङो बेखेवगिरि हिसाबै जोंहा हरसान बैसोमुथियारि दङ, आफादगिरि सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय नुजाफैगोन। आरो जोंहा गाहाय आलासि महरै जोंहा नुजाफैगोन डक्टर लीलाधर ब्रह्म, आफादगिरि दुलाराय बाथौ गौथुम। थ' बेबायदिनो गोबांथार आलासिफोर जोंनि गाबोन गेवलां मेलाव नुजाफैगोन। दा जों बिथांमोननि बुंथिनाय जे बोसोन, बे बोसोनखौ बिसिनि बोसोननि गेजेरजों जोंनि दिंखियाजुलि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरा मायबा मोनसे गियाननि थफ्ला मोनगोन आरो बे थफ्लाखौ लानानै जों माने जिउ खुंनायनि मोनसे लामायाव माने मोजां परिबेससिम लांनो हागोन होननानै जों आसा खालामदों। जोंनि दिंखियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गासै गामिफोरा जोंहा गासै 82सो गामि दङ। दा बेयाव जोङो मैयानि जे जानानै थांनाय जे थान्दै मेल, जे डेलिगेट्स, बे डेलिगेट्सआव जोंनि 85 गामिनिफ्राय खमैबो 1000नि बांसिन मानसि फैनानै माने जोंनि मिटिंखौ, माने जोंनि डेलिगेट्सखौ मोजाङै जाफुंहोदों मैयानि समाव। दा दिनै बेबायदिनो जोङो दिंखियाजुलि बियाबनि
दिंखिया जुलि बियाबनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफ्रा लाइमोननिफ्राय लानानै गागि माइनाव आरो लोगोसे बिनिबो दाब दाब गामिनिफ्राय फैनानै जोंजों खामानि मावनाय दांनायाव थुलुंगा होफैनानै जोंनि बे 25 बोसोरजों जे मोनसे सिलभार जुबलि खुंनाय बे हाबाफारियाव गोबां माने जोंनि रायजो राजाफ्रा बाहागो लादों। आङो दिंखिया जुलि बियाब लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बिथांमोनखौ दिनैनि बे जोंनि सिलभार जुबलिनि समाव गोबांथार जोंजों हेफाजाब होफैनायनि थाखाय आं बे दिंखिया जुलि बियाबनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ माने खुलुमनाय जासिहरो सिबिनाय जासिहरो। दा फैबाय थानाय समाव जों गाबोननि जि प्रग्राम बे प्रग्राम जोबथा गाबोन 30 डिसेम्बर बेयाव जोबथा प्रग्राम जागोन। बे जोबथा प्रग्रामाव जोङो माखासे गाहाय आलासि बिथांमोना नुजाथिफैगोन। थ' बे नुजाथिफैनायखौ जों दिंखिया जुलि बियाबनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफ्रा मिथिगौ। दा मिथिनायखायनो बिथांमोनखौ जों दिंखिया जुलि बियाब लाइमोन आफादा दिंखिया जुलि बियाब लाइमोन आफादजों लोगोसे गागि आफाद माइनाव आफाद लोगोसे गासै रायजो राजाफ्रा बिथांमोननि जे बेसेन गोसा बिबुंथि जों बेखौ माने लामा नायनानै दङ। लोगोसेनो जों बिथांमोननि गियानखौ लानानैनो जों माने जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनखौ जों मोजाङै खालामलांगोन, मोजां खालामनो हागोन बेखौ जों दिंखिया जुलि बियाबनि गासै रायजो राजाफ्रा आसा खालामदों।